आसाम सरकार हाय हाय शिक्षा विभाग हाय हाय शिक्षा विभाग हाय हाय खुलुमबाय आङो बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि सिङाव थानाय बड' नेशनेल एकाडेमिनि सासे गाहाय फोरोंगिरि। दा बे समाव जोङो खौरां बिजोङाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय दिनै फरायसालिया खुलिनाया 1 दान खावसेनि बारलांबाय। गुबैयै बुंनो थाङोब्ला आनजादाबो खाथिसै, थेवब्लाबो दिनैनि समसिमावबो दिनैनि थारिखसिमावबो दिनै आसाम सरकार बिटिसि सरकारनि लेहेमाव जों दिनै बिजाबखौ मोनफुंनो हायाखै। दा बेवहाय जोङो फोरोंगिरि हिसाबै फोरोंनायाव गोबां जेंना जादों आरो फरायसुलिफ्राबो सोलोंसा हिसाबै बिथांमोनाबो सोलोंनायाव गोबां जेंनायाव मोगा मोगि जानो गोनां जादों। दा बियो राजनितिकनि दैदेनगिरिफोरनिल' खुगानिल' राव होननानै बुंनो नांगोन। दा दिनै देग्लाय बोसोरनि 2022 आरो 27 बे सेसननिल' बाथ्रा नङा। जोङो भेन्सार फरायसालि हिसाबै जोङो देग्लाय बोसोरनिल' बाथ्रा नङा, बे सिगांनिफ्रायनो बेबायदि बिजाबनि आंखालाव जोङो मोगा मोगि जाबोबाय थानो गोनां जादों। थांनाय बोसोर आरो बिनि सिगां बोसोरावबो जोङो बिजाबखौ थि समाव मोननो हायाखै। बुंनो थाङोब्ला टटेलि थांनाय बोसोरावबो जोङो बिजाबखौनो मोननो हायाखै। जा फरायसुलिफ्रा गोजाम बिजाबफोरखौनो लानानै सोलोंनो गोनां जादों। थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो बोसोरनि 2022 आरो 27 बे सोलोंथाइ बोसोरावबो जोङो थिग बेबायदिनो एखे मोनसे थासारियावनो जोङो बेबायदि भुगिनो गोनां जादों। जि खुंथाय गोहोआव थानाय आसाम सरकार आरो बिटिसि सरकार दायो बुंनो थाङोबा गोबां बर' फरायसालिफ्रावहाय बिजाबा मोनाखै। थारैनो बर' फरायसालिया जोबलांनो हमगासिनो दङ। दा बेथ' बेबायदि अबस्थाब्ला बा बेबायदि थासारिबा बेबायदि जाबायानो थागोन। दिनै जोंनि फरायसालिनिल' बाथ्रा नङा, जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव थानाय गोबां बर' मिडियामनि फरायसालिनिल' बाथ्रा नङा। जों दा नुनो मोन्दों, खौरां बिजोङावबो जों नुनो मोन्दों, गुबुन जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव बिजाबनि जेंनायाव गोग्लैनानै फरायसुलिफ्रा सोलोंनाय आरो फोरोंगिरिफ्रा फोरोंनायाव बेबायदि जेंनाया जाबोबाय थादों। दा बेबायदि मोनसे अबस्थायाव थायोब्ला, बेबायदि मोनसे थासारियाव थाबाय थायोब्ला निस्सय जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा बारा गोबाव सम थानाय नंला। जों दा बेयाव जोङो अनुभब खालामनो हायो बा साननानै मोननो हायो। दा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ मोनसे फोजोबस्रांनि मोनसे षड़यन्त्रसो खालामदों नामा, जों बेबायदि मोनसे अनुभब खालामनो हायो आरो। दा बिजाब बरनग्रा बिथांमोननिसिम मा खावलायनो सानो? दा बे समाव फोरोंगिरि हिसाबै जों बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे बिजाबनि जिथुनि बिजाब दिहुननायाव जा दायथ' दङ, दा बे दायथ' थानाय बिभागफ्रा जाहाथे जोंनो थाबैनो बिजाबफोरखौ बिथरन खालामनानै होयो, थाबैनो दिहुननानै जोंनो जगान होयो। जों बेखौनो फोरोंगिरि जानानै बेखौनो खावलायगोन। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना जुनाखि बसुमतारी। आं बड' नेशनेल एकाडेमिनि थाखो 10नि सासे फरायसुलि। दिनैनि बे खौरां बिजोङाव दान्दिसे सम जोंनि नुजाथिफैनायनि जाहोनानो जाबाय जोंनि फरायसालियाव दासिमबो बिजाबफोरखौ मोनफुंजोबनो हायाखै। बिनि थाखाय जोङो थाखोआव क्लास लानाय समाव जोबोर जेंना जादों। बिनिखायनो आसाम सरकार आरो बिटिसि गभर्नमेन्टनिसिम जोंनि बेखौनो खावलायनाय दि जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव थाबैनो एबा गोख्रैयैनो बिजाबफोरखौ दैथायहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। मानोना जोंहा आनजादनि समाबो सफैनोसै। बिनि थाखाय जोङो आनजादनि थाखाय थाग थियारि जानो थाखाय जोंनो बिजाबफोरखौ नांगौ जादों। बिनिखायनो आसाम सरकार आरो बिटिसि गभर्नमेन्टनिसिम जोंनिफ्राय बेखौनो खावलायनाय दि जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव थाबैनो बिजाबफोरखौ मोनफुंहोनो थाखाय खावलायनाय थाबाय। मा बिजाबखौ मोनाखै नोंसोर दासिम? बुंनो थाङोब्ला जों गासिबो बिजाबखौनो मोजाङै मोनफुंजोबनो हायाखै। मोनबाबो साफा सानैल' मोनदों। आं थाखो 10नि फरायसा।
दिनैनि बे खौरां बिजोङाव नुजाफैनायनि गुबै जाहोनानो जादों जोंनि बे बड' नेशनेल एकाडेमि फरायसालियाव जों बिजाबफोरखौ मोननो हायाखै, थोजासे बिजाबफोरखौ मोननो हायाखै। बेनिखायनो आसाम सरकार एबा BTC सरकारनिसिम बेखौनो खावलायनाय थाबैनो बिजाबफोरखौ जाहाथे बर' मिडियामनि बिजाबफोरखौ थाबैनो मोनफुंनो हायो, बेनि थाखायनो जों फरायसालिनिफ्राय आसाम सरकार आरो BTC सरकारखौ खावलायहरनाय जाबाय। मुङा दिलिप दैमारि, आं सासे थाखो 10नि फरायसा। दिनै बे खौरां बिजोङाव नुजाफैनायनि गुबै जाहोनानो जादों जोंनि बे बड' नेशनेल एकाडेमियाव जों नांगौबादि बिजाबफोरखौ मोनफुंनो हायाखै। बेनि थाखायनो BTC सरकार एबा आसाम सरकारनिसिम जों बेखौनो खावलायनो सानोदि जों थाबैनो बे बिजाबफोरखौ मोननो हायो। एग्जामाबो खाथि बोरै बुंजादोलै बेखौल' बुं, बै माखासे जाखाबाय। जोंनि आनजादा खाथिनिफ्राय खाथि मोनफैगासिनो दङ। जों दायो बिजाब मोनैनि थाखायनो मोजाङै मोजां फरायनो हायाखै। बेनिखायनो आसाम सरकार एबा BTC सरकारनिसिम बेखौनो आङो गुरै खावलायनो सानोदि जोङो थाबैनो बिजाबफोरखौ मोनफुंनो हायो। मिन्ना दे। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि कुमार बसुमतारी। दिनैनि बे खौरां बिजोंजों बेखौनो खावलायहरनो सानदोंदि जोंनि फरायसालियाव दासिमबो बिजाबफोरखौ नांगौ बिबांनि मोनजोबाखै। बेनिखायनो आसाम सरकार आरो BTC गभर्नमेन्टखौ बेखौनो खावलायहरनाय जादोंदि जोंनि फरायसालियाव थाबैनो बिजाबफोरखौ मोजाङै मोनफुंनो हाथों होननानै बेखौनो खावलायहरनाय जादों।